हेलो फ्रेंड्स बेलासिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं माखासे ब्रेकिं निउज लानानै फैदों, बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। गिबियावनो दङ धीरेन्द्र बर' दैदेननाय सानै बारग' एनडिएफबि हमजादों। 22 नं खख्लाबारि बियाबनि बिपिएफ हान्जानि बिजाथि धीरेन्द्र बर' दैदेननाय सानै बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाखौ क'क्राझार पुलिस बिफाना हमनो हायो। मख'जाथावदि बिटिआर गोरोबथानि उनावबो धीरेन्द्र बर'जों सोमोन्दो थानाय बारग' एनडिएफबिनि आखायाव हाथियार मोननाया बिटिसि हालामखौ सोमोनांथाव खालामदों। क'क्राझार पुलिसजों हमजानाय बारग' एनडिएफबिनि सोद्रोमानि मुंखौ चिरां जिल्ला आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय आमथेका बिथिनिनि थागिबि महन्त नार्जारि 23 बोसोर बैसोनि आरो उदालगुरि जिल्लानि दैफां गामिनि रिजय स्वर्गियारि 20 बोसोर बैसोनि होननानै फोरमायदों। तो बिपिएफ हान्जाजों बिजाथि फसंजानाय 22 नं खख्लाबारि बियाबनि बिजाथि धीरेन्द्र बर'आ बे समाव गावनि सोद्रोमाफोरखौ हाथियार लाना दादागिरि खालामनो हानाय गोहोखौ माबोरै आरो सोर होखो बेखौ समाजसो फोरमायसिगोन, जोंथ' मिथिला। तो बेनि उनाव दं माने नैथि साननिमोन हमजानाया, तो पिस्तलमोन। नैथियाव दङ बिटिसि बिसायख'थिखौ थाबैनो खुंनो थाखाय आसाम रायजोनि बिसायख'थि आय'ग, आसाम स्टेट इलेक्शन कमिशननि नेहाथारिया क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरिनि जिल्ला बेंगिरिसिम इलेक्शन पोलिं स्टेशनखौ थाबैनो राहा लानो बिथोन हरदों। मख'जाथावदि बे खामानिखौ स्टेट इलेक्शन कमिशनारनिसिम 6 आगस्टनि सिगां खालामनो बिथोन होयो। तो बेयो मोजांनि खोथा, कर'नायाबो जादों जिहेतु थबनो जालांथोंसै। तो बेनि उनाव दं जोंहा थामथियाव मैया हरनि 6:30 रिंगासोआव नलबारियाव सासे हाजिरा मावग्रा सुबुंखौ माने खामानि मावनानै फैनाय समाव पुलिसा बुयो आरो बे बुजानाय सुबुंनि मुङा जादोंमोन जतिन दास। बेबायदिनो शुक्रबार खालि बा 24 जुलाइ खालि माजुलियाव गावबुराखौ बुनानै सासे पुलिसा हाथाइ सिफायदोंमोन मास्क गानैनि थाखाय। आरो बे सानखालिनो गुवाहाटी महानगरीयाव बिमाया फिसालाखौ मुलि बायनो थांनायाव माने फैफिननाय समाव जेबो सोङा हसालायानो पुलिसाबो गाज्रि बुदों। बे मोनथाम जाथाया माने सुबुंफोरखौ सोमोनांथाव खालामदों। तो बेनो दं ब्रैथियाव माने कभिड-19 पेसेन्ट माने आइजो आरो गथ'फोरनि थाखाय मोनसे माने 40 बिसना थानाय माने बेन्डेड मोनसे हस्पिटाल बानायगासिनो दङ MMCHआव। माने 40 बिसना दं आरो ना बेवहाय 40 ब्रेन्डेड। बेवहाय मैया थांदोंमोन हेमन्त बिश्व शर्माया। माने बेयो बेसिकेलि माबानि थाखायल' हिन्जाव आइजो आरो गथ'फोरनि थाखायल', बेवहाय गेलेनोबो हागोन आरो खिन्थु माने 40 ब्रेन्डेड थानाय आरो न'। बेनि उनाव दङ जोंहा बाथियाव 101 बोसोरनि सासे आइजो, बिथांखौ हगारनाय जाबाय। माने कर'ना पजिटिभ मोननाय जादोंमोन, नाथाय दा हगारनाय जाबाय बिथांखौ। तो बिथांखौ त्रिपति 101 बोसोर जादोंमोन त्रिपुटियाव। तो बेखौ माने हस्पिटालाव लानाय जादोंमोन श्री भेंकटेश्वर इन्स्टिट्यूट अफ मेडिकल साइन्सआव। तो बेनो दं दथियाव जेसा शेखार बुंनाय बादिब्ला गोबाव समनिफ्राय एक्टर एक्ट्रिसफोरनि मुं फानै फानै माखासे कन्ट्रभार्सि पस्टफोरखौ फोस्रावबाय थाग्रा बे फेसबुक ग्रुप माने बड'लेण्ड एक्टर एक्ट्रिस ग्रुपखौ बड' साइन आर्टिस्ट एस'सिएशन बा BCAA नि नाजानायाव माने सानबा सिगां दे, आंथ' दिनैसो मोनदों नालाय बे निउसखौ माने सानबा सिगां क्ल'ज खालामनानै होनाय जाबायनो। तो इनभेस्टिगेशननिफ्राय मिथिनाय बादिब्ला बे ग्रुपनि अनारा सासे पलिटिकेलि कानेक्टेड पार्सनसो, एक्टर एबा एक्ट्रिसनि नङामोननो। तो नोंथांमोनाथ' मिथिखागौ बड'लेण्ड एक्टर एक्ट्रिस बेवहाय माखासे गाज्रि पस्ट होगासिनो दंमोन खायफा सुबुङा। तो नोंथांमोना जुदि जेसा शेखार कटारिखौ सिनाय, आं नोंथांखौ दिन्थिनानै फट'नि गेजेरजों जेसा शेखार कटारि। तो बिथाङा माखासे सिनेमायाव दङ, नोंथांमोना सिनायखायो बिथांखौ, माखासे एक्टिं खालामो। तो जोबोर मोजां खालामो, आंबो मोजां मोनो बिथांखौ नायनानै। तो दिनैनि भिडिअआ एसेनोसै। जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबावथार। तो एसेनोसै।